हाय नोंथांमोना नैबे जाय सिनारिखौ नायबाय दङ नुबाय दङ बे सिनारिया जाबाय भिलाइ स्टिल प्लेन्टनि CSA कम्पानिनि URM नि नुथाय। बे URM आव लहा बानायनाय जायो। मा रोखोमनि लहा बानायनाय जायो नोंथांमोना URM आ मा बेनि गुबै फुल फर्मआ मा बेखौ मिथिग्रोना लानाया गाहाम। URM माने इउनिभार्सेल रेल मिल। बेयाव रेल लामानि सिरि बानायनाय जायो। नोंथांमोना नुनो मोनदों नै बेयो मिल रेलनि पट्टी बानायनाय जायो। नै बेयो बे जाबाय रोगाग्रा रेल रोगाग्रा। बेयाव दिखांनानै रेलजों लाना थाङो। नै बे लामा बे लामाजों लाना थांगोन। नै ओरैहाय लाना थाङो। नोंथांमोना नुदों जानांगौ। बेफोरबायदिनो